दे सलायदो नायसै दे नायदो होदो दावरायनाया होदो माबायदि गेलेखो गथ'आ ओइ गोदोंबो सालायबोलाय होबाय साल्लास जागोन खामथासिनाय बियो इथिं लासि दा लायखै इखि लासि दा सिदाला गिजिबा बियो नायस मोनदों गेलेखाबायहाय मोननाय लोगो लोगो गोजौ गाखोला न' फाखायावसो मोजांहाय हा फाखायावसो दे थाथार दे देलाय फैलाय मा नायनोसैलाय गैलाहाय मानसि गोजौ थांखो आंखासो दाबायखो हनै आंहासो सौदां गोलोमफ्लेजोबबाय गथ'आ स्कुलाव फैनानै मोजाङै दावखो जायाहाय बे मारैथो ओंखारखो सान्दुं थानानै फैदो दोनदो नङाबा दा गेले फैदो गैलाहाय गोमखावलायनाय माबागोन ना गोलैगोन गिलिर जागोनथार एफा गिलिर गारि थोबैयाव लांदो बाबाजों बाबाजों लांथो जाबायहाय गेलेनांला सान्दुं बावदों सान्दुं जाबाय सुदो उन्दुदो गेलेदो सान्दुं थगायदों नोङो